Tripramotha tabok by election जों neutral उनके आरो abonai kolnani एवं उ धनपुर by बक्सनगराव by election onani ni जोंनि पार्टीनि कायसा सब कमिटि खायै जोंनि opposition leader मानगोनां अनिमेश देवबर्मन जों चेयरमैन नामखा ताई बिनि लगे एमएलए एमडीसी रो किसा तंगै ब्राउनो कहा मामिया नायो क्या पूरा रिपोर्ट है का अबु खेर ट्रिप्रामथानि लाई थांनाय बक्सनगर नि दं हमबो आरो कैंडिडेट ट्रिप्रामथानि अंजाकबो इनके अबोनो तबक जों बाय कुनु सालाय माने करै बो कैसा पार्टी बाय वो पार्टी नि कैंडिडेट बाय बो खुला खुली कंपेन खायतंग खायनै जिनोरो खबर फायखा लगे लगे आं जिनि सब कमिटि नि चेयरमैन अपोजिशन लीडर मानगोनां अनिमेशनो जों सालायै जोंखा ठीक नबो इनके जों सालायखा जे अबले जोंनि कुनु सिद्धांत क्रैतै जोंनि कुनु परमिशन क्रैतै जोंनि पार्टी नि ब्लक अंगै बो क्लाइमनि चाया बनि बागै जों बनो 6th month नि बागै ताल दग नि बागै बनो जों सस्पेंड खालायग्राखा अब इम्प्लीमेंट एवं अनाउंसमेंट सब कमिटि नि चेयरमैन अनिमेश न खालायखा अब एज ए प्रेसिडेंट जों बो अप्रूवल दङ अब बिनि पोजीशन तबो जरा हायनो एवं जोंनि पार्टी नि स्टैंड जे मोस्टली जों आइडिया मांखा एवं इंटरेक्शन जों बुचिखा जोंनि पार्टी विभिन्न नेत्री ग्रासरूट लेवल अंतुम जोंनि वानसुक मुंखे तबक जोंनि विलेज कमिटि बो खायजागिया एवं जोंनि त्रिपुरालैंड दाबी होम मिनिस्टर बाय जों लाइनि बाय खाम मालायफोरनो कुनु पॉजिटिव तै कक साया हाय सिनिलायो कचां कचां तंलायो अबबायनो जोंनो पाइरोनि लामा रमलाय तंखाब्रा अबनो जों बखा ओ जों बनो गसे माया जोंनि ट्रिप्रामथानि सार्थनो विरोधी खाय सामुंथुं कगंथुं अबदै सानाय रावनो जों लगे दैमाया अंगैनो आबु खेरनो जों 6 month नि बागै बनो जों सस्पेंड खालायग्रा दा अब जोंनि स्टैंड एवं अब जत बरावनो गसेउ के महाराज बो बनो जों खबरिखा नाराजे खालामनानै खायखा गाहाम नंखा बिनि आनो सावो एवं बिनि दुस गुन बो बेसो गोबां कम आं बसिया जेतु बो जोंनि विरोधी दल बीजेपी सीपीएम बो जोंनि विरोधी कांग्रेस बो जोंनि विरोधी बनिबायनो जों न्यूट्रल मा तंग्राखा जों खेचिनि डिमांड नि बेसो बडी सेंट्रल गवर्नमेंट जोंनो ऑन पेपर सुइरोनानि को अब जों मामनि लगे लगे जों इमीडिएटली जों आचुगै डिसीजन नाय मानो जे ऑन पेपर जों सेंट्रल गवर्नमेंट नि एश्योरेंस माका जों तामो खायनाय अब खायनो जों इमीडिएटली बो सिद्धांत नाय मानो दिस इज द फाइनल स्टैंड ऑफ ट्रिप्रामथा असमता आता सत्य कशा